हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थालायबाय आङो नै साहा लोंखांनानै ओमफ्राय अखाबो हागासिनो फुंनि जानाय बानायदों बुट खांखिलर ओमफ्राय आलु होनानै एवलाबायबाय आङो ओमफ्राय आलासिबो दङ ओइ बिबोनाङा दंफैयो आरोना मैया फैदों हर थालांदों नायलांबाय था नोंथांमोना भिडिअ'खौ जि अखा हाबायनै आंथ' जा मोजां मोनखाबाय अखा हानानै मैयानिफ्राय हाजेनदों ओमफ्राय एम्बुआबो थिगसे गाबगासिनो नै मैयानिफ्राय हाजेनदों हाबबाय थासिगोन खोमा जेसे हायो एसे मोजां मोनगोन आं गरमखौ हाया माने एकदमबारे मोजां मोनथारा आं गरम बोथोरखौबाथाय अखा हाबासो सान्थि मोनो नै जोंना थि थाग्राया जासिगोन जाबायानो होनजाबाय नि हाबा जालायसिगोन खोमालै नै माबा सान्दुंबो दुंलायलायबाय आंहा गोसोखौनो खें मोनलायलायबाय सान्दुं दुंनायखाय आं अखा हाजाबाय थानो लुगैदों थान्दा मोनथाराबाबो खामानि मावबाल'सो गरम मोनो बिदि अखा हाबा ओरैनो थाबा आराम थान्दा मोनो नालाय ओइ सान्दुंसो दुंसिगोन नामा आब' मोना गेलेगासिनो बिबथैजों फुंनिफ्राय नै दासो जिरायनो मोनबाय आङो माबा माबि खालामनायावनो दुगैबाय माबाय ओंखामबो जाखांबाय आङो ओमफ्राय आरो बाबुखौबो खनफा माबा नांगौ जायो ओमफ्राय बिबोनां आलासिया थांबाय आरोना ओमफ्राय आइबो बाबाबो थांफादों बिसिनाव ओरैनो ओमफ्राय मिस्थ्रिफोरबो फैदों ओमफ्राय मिस्थ्रिफोरनिया दिनै ओंखाम संनाङा नालाय ओमफ्राय ओंखामबो माबा नांखाया होननानै इसोर थांफाबाय आरोना थांनो लुगैदों खोमा ओमफ्राय ओरैनो जौखौ लोंगोन खोमा जौ लोंगोन होनना होनदों ओमफ्राय बयलार लाबोदों बयलार एवनांगौ दानो आं संथ'वा दसे जिरायना थानि र' एसे रेस्ट लानि ओमफ्राय बाबुजों आंजों दङ बाबुआ मेथाइ जादों ओमफ्राय दासो जिरायनो मोनना जा आराम मोनबाय ओमफ्राय दहाय जि सान्दुं दुंखावना होनानै दसेनो जा गरमलाय दाहा बालायलायदों आरोना ओमफ्राय दा एसे थान्दा दा बार बारफिनदों आरामनो आङो एकदमबारे जि राननांगौबाबो आं गरमनि थाखायनो बालायथारो आरोना अखाखौनो हाजाबाय थानो लुगैलायथारो खनफा ओमफ्राय दा हागोन ना मागोन मिथिया मारैबा सान्दुंआबो गैला ओमफ्राय खोमसिबो जाहांदों आरो माबा अखाया हायाखै हानाया हाहां जादों आरोना बोरैबा सान्दुंबोथ' गैखाला बार बारबाय थादों ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ संनो थिनबाय आंखौ बार' मोनदों आं जा बोरैबा जिरायबाय थानो लुगैदों फुंनिफ्राय जिरायनाय जाखायाखै आं दिनै ओमफ्राय मिस्थ्रिफोरा थाब थांगोन ना मा होनदों ओंखायनो संहैदो होनबाय आंखौ ओमफ्राय जा बारबो मोनदों आरोना ओमफ्राय बांसिन संहैनोसै खान्थाल बेगर दङ खान्थाल बेगरजों बयलार होनानै आलु एसे होना एवनांगौनो खान्थाल बेगरखौ आइया मैयाहाय गाबोन जागोन ना खान्थाल बेगराथ' टाइम लाखायो नालाय मैया मोनायाव माबाखादोंमोन ओमफ्राय थेवबो दा ओइ बिगुर गोजा थायोना बेखौ गारजोबस्लाबलाङासै आइया आंबोथ' सोलाबखायाखै बाबा बामजाफैबाय आरो माबा बामजानो लुगैलायदों सासेया माबा हैदों खोमा खोन्थादोंमोन आङो बिगुर गारजाबनाय जायाखै होननानै माबा हैदों खोमा र' बाबुखौ दसे मेथाइ जाना फैलायबाय आंबो एसे दे बाबु दे एसे आंनोबो दे रोङा माला जाखोलै दिनै हिसाबनि रोङाबालाय मा सेंग्राखौलाय बेखौ गुवार खालाम मेगनथिखौ ओरै लाबो ओमफ्राय नों दे नोंखिया दे जिराय मानो नुदोंसो जाबाय थायो नोङो बाबु हो
नै जों बाबुखौ स्कुलाव लाबोबाय एकदम दानाथ' टाइमा सोलायना होबाय नालाय 7:30निफ्राय जाबाय ओमफ्राय एसे हास्लाबा जायो थेवबो ओमफ्राय गथ'फोरनि थाखाय मोजां जायो आरोना थाबनो गयो बारा सान्दुं गोसा जाला ओमफ्राय दाथ' सान्दुंआ बारा दुंखायाखै नालाय मैयाबो दिनै मिथिया दाहाय मारै जागोन खिन्थु सान्दुं गैथ'वा आरोना दा ओमफ्राय लांनोसै बाबुखौ हाखु दाखु जाबोदों एसे आरो गथ'फोरा बारा थब खालामनो रोङाना दे होनबाबो जाया माबार होनबाबो जाया ओमफ्राय स्कुला मोनफैबायानो नै आं बे जराव बिराद मोजां मोनो लामाखौ ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै नोंथांमोना जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय दोनना फैनानै माबार खान्थाल बेगर बाथोन देफैबाय नै रुलांखादोंमोन नालाय आङो देखांबाय नै नैबेखौ थाव होखाबाय जों जानोसै बेखौ दा सानैजों ओमफ्राय बेखौ थाव होखाना दोनबा मारैबा जागोन ना बुरजा नालाय दा सानसुआवबो जासिगोन होननानै ओरैनो दोनथ'बाय आरोना लागायखाना दोनबा मारैबा जागोन ना ओरैनो थाब सेवनो नागिरो बेबो दालि ओंख्रि बायदि गरम बोथोर नालाय गाहायावनो जि आराम माबादोंमोन आं नै गाहायाव